Dikau mau tuh ngalim berapa? Jangan. Oh đúng kia. Dikau lu tuh ngalim berapa? Motor video. Nơi mai mình chụp mặt đấy na. Ấy bé bát hoa srom na. Suji aja bay. Suji bát hoa srom. Suji này. Siêu cái lia. Belsri dia na. Ang apa tuh mai anu nasi burung nakai. Yes. Boroni mai. Borong kai nai mai ada na. Mai nama borong mai nunga. Mai. Pura mai putar kerja. Ronjit dah kai ya kemana? Ronjit jangan. Ronjit umur. Ronjit lahir. Này là mấy thằng bắn ra vậy. Giờ bố biết này cái gì này. Là solar được không? Nama saya besar ke free. Serga free. Kita bay asam ni pun district ni singau tanah. Sunipur district ni singau. Purwo na Belsri mani Purwo. Belsri mani Purwo. Ini dah kan. Hadir harna terbiding dah dikai kan? Dah, này là mấy thằng bắn ra vậy. Để khai là mấy thằng gần. Jangan ada jangan jangan. Yang ini yang si pro kuat bay. Yes yes. Hari ni lebar ini harus ya. Nilebari cindong ah. Eselon nilebari. Sekali aku usah kenar nak. Nusa tu kan yang jangan sanci semua. Pura boro furniture kan alai. Mana mai putar loka. Boro ni jiura kan mai sengalah. Yes yes yes. Mai mau lah, mai apa mau ni menjadi apa? Yes yes yes. Nah, rumah ini mai pang video. Live nunga blog. Iching bermai ba preba. Jar na yogi kira mun kubai. Mun kubai benda mai kayak nalak ke. Nih betul bay balabari ini. Lagi lekra putar. Dia kom under 13 football ke liya. Oh under 13 ini football ke liya jadi. Saya mana bilang kan musuh bagan. Nih be school ni nama balabari LP school. Balabari school dia bara school bilang. Oh. Minta ni mudah bus suara sih biar. Yes yes yes. Kan semua. Jangan na. Jangan kan aku. Apa sih ni mah? Jeli berapa ribu bawa? Yes, nipsang. Oh. Mana dia bawa kena una hai musuh mai jangan aku mai sepura. Yes yes. Nah, jadi ikli anu kaget tu mai gerar na. Yes yes. Ramai. Iya tengah ada. Biar burai bay. Burai bay. Mai saya susah dah aku. Yes yes. Nơi bia makan mie mulai. Mai nào siang beli bay. Mai nào sih, mai nơi bia boiler param. Boiler param bet thanir bari singau, boiler param dong. Mana di baru ni ikan beli ya? Yes, orijai tima dong. Nei be hagra singau no tima dong munce. Be kengkra tima, be tima barbana orijai Diga Juli, Bata Sibur ne. जोंना बेलस्रि एरिया जाहैबाय ओइथिं दिगाजुलि बाटा सिबुर दिगाजुलि एरिया नैबे जोंहा साखाथियावनो दङ एलपि स्कुल जे मा नांगौ दिगाजुलि एलपि स्कुल यस सरकारि स्कुल आरो साखाथियावनो दङ बाथौ मन्दिर बाथौ थानसालि आरो ओरैजाय साखाथियावनो दंबावो एसे गलहा सोनाबहा सेन्टार दङ बेयाव साखाथियावनो दैमा खाथियावनो दैमा सारायाव आरो नै याव न'खरसे दं जा माहाजोन साला जों बेलस्रि एरियानि सिङाव जा माहाजोन दङब्रा थानांगौ yes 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 देखायलांबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय बिथिंबो नोगोद माहाजोन जाजोब्बायलै नै मैथा बागानबो दं न'फोरखौथ' नायजाखाया नोगोद बरिया जाबाय न'फ्रा गय बागान बारि बागान बा थाइजौ खान्थाल सारि बापरे बा आरो नैथिं नाय गय बागान आरो माइ दुब्लि बाब्रा आरो इथिं बेखौ मा होनोमोनलाय सिबिं बा सिबिङाव नोगोद थाखा मोनखायोना बापरे आरो बे न'आ सोरनि बै माहाजोन होननाया फार्स्टआव माहाजोन होनदोंमोन ना माहाजोन ट्रेक्टर गोनाङा बा नायखादोंलै हस्पिटाल नुखायो देन्जार बरिया लुखादों बरिया न' जोंनि बेलस्रि एरियायाव
मोसौ गलिखौनो पाक्कानिसो लुग्रा जालायलांबायलै माहाजोन माहाजोन एन'का माहाजोन जाजोब्बाय बा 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 दुब्लि बारि माने सान्दुं गोसायाव मोसौ खानो थाखाय मोसौ गलि लुना दोनो पाक्कानिसो लुबावो बेखौबो फाग्लासो जागोनलै बा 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 आरो नै साखाथियाव आं मोनसे देखायनि बिल्डिं लुनो नागिरदों बा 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 एन'का माहाजोन जाबाय जोंनि बेलसोर एरियायावबो बा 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 लामायासो जाथ'वाखै नुदों नुबाय दा नायबानो जाबाय बिल्डिं लुनो नागिरदों जाबाय माबानि निजोम माहाजोननि दिदोम माहाजोननि निजोम माहाजोननि बा बा बै नैथिं बे न'आ एसे इथिं गाथियानो दंबावदोंसो बा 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 बे भुटाननि न'आ बैथिं दङ जाहैदों मोनसे बिल्डिं गाथिबायबो जाहैदों नायलांबाय था आबै मोनथारसिगोन जोंनि बेलसोर एरियायावनो गोलैयो माबाया आबै सेन्टारा माने फैगोन 9 तारिखआव मेन्डेला ब्रह्म फैगोन फिल्म हलाव गाबोननिफ्राय जागायसिगोन माबाया फिल्मा जाय नायनो गोसो जोंनि बेलसोर एरियायाव गोजान गोजाननि मानसिफोरा राङापारानि जा ओरैजाय उदालगुरिनि जा जाय फैनो गोसो बेलस्रि स्टेसनावबो ओंखारजायो दिगिजुलि रडआवबो ओंखारजायो ट्रेनजों फैयोबा डाइरेक्ट आबै सेन्टार होनबानो लाबोगोन आरो अट'आ बास माबासो लागोन 40-50 थाखासो गारि भाराया बारा लाया बुरजाबा रिजार्भबा रायज्लायनाय रिजार्भबा मानसि बुरजाबा खम गोलैगोन फैबाय दा आं आबै सेन्टारखौ देखायलांनि जों आबै सेन्टाराव हाबथ'लाया खोमा जिखुनु जाया नुलांगोन देखायलांगोन आं नै गयबारिफ्रा नायखादोलै गोदान नङा जोंनिया बोरायबाय बहुद फुरानाब्रा नाय गयफोरखौ गयफोराव नायबानो बुजियोना हादान ना फुराना नङा होमबा नैफोरखौ नाय न'फोरखौ देखायलांनि बै ब्रह्म मन्दिर ना बा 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 दुब्लि बारि माने आन्द्रानि बायदिसो जाबाय माथो फुख्रि आलियाव नालेंखर गायनाय बायदिसो जाजोब्बाय गय बारि बागानखौ नायबानो मिथियो फुराना गामि ना गोदान हादान बेफोरखौ मिथिनो हायो बेफोरथिं गय बागानफोरा बे खमसे खम 1995 सनावनो खुलिनाय होमबाना बिटिसियानो जाबावाखैमोन ना नैबे ब्रह्म मन्दिर आबैया बेनो आबै नांबाय आबै सेन्टार नांबाय जोंना आदा साथामा नै सालायगासिनो सिगां बे ब्रह्म मन्दिर येस जों हाबनाय जानाय नङा फुजानि नामाव गोजौ लाइट होलायलांजोब्बाय नै बेनो आबै सेन्टारा नैयाव फिल्मनि पस्टार होना दोनखाबाय जोंहा बेयाव हाबनाय जानाय नंला बाहेर थांसिगोन जों नैबे जाबाय आबै पुर्निमा एमइ स्कुल हाई स्कुल कलेजबो जाबावबाय ना इटाखातिना कलेज 11-12 थाखोनि हाई स्कुला बेनो ओमफ्राय नैबे एमइ स्कुल बे लामाया जालां थांनाय लामा बेजों थाङो जालाङा नैयाव एसे हाग्राबारि दैमा सारा नालाय नैजों नायखादो बागाना फैसालै फैसा नै बेफोरबो फैसाबावसो आयुर्वेदिक मुलि बा माइखौ नायखादोलै नै बिथिं दैसा दङ ना खासिबारि बा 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 नोगोद गोजौगा 4 फुट जागोन ना माया गोजौआ साखाथियावनो हाजो दङ
नायलांबायल' थाखा ओरैबायदि मोजां भिउस फैदों ना येस बा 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 बे दैसा ना ओंखारनांगोन ना इयाव ओंखारानि ओइ जोंना नैबे दैसाखौ बारनोसैलाय बाइकजों बा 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 हा लाबो बला सोनांगौ नै जोंहा फंबायमोना बल गेलेदों राजामोना नै दै बारलायबाय अखा हादोंमोन नामा ओंखायनो दै जादों लामायाव ओइ खनसे नङा नङा बिफां लाइफांजों बुंफबखाजोबनायलै जायगाया नोगोद समायना सोमखोर लामाफोरा बारा थिग नङा नैयाव दैमा मोनसिगोन एबार बर'फ्रा जेराव माइ गायो आरोना एकदम बर'फ्रा माइ गायना जाग्राखाना माइल' गायना जाखायो माइ आबादनि अनगा माने जेबो जिउ राहाखौ नुखाया अह बर'फोरनि जिउ राहायानो माइ माइरं ना माइ फाननानै जायो आरोना जों आबादखौ बारा गोसो होखाया एकदम माइनि अनगायै बारा गिदिर नङा दैमाया हायो बे माने ओरै लामा बोहैबोदों आरोना दैज्लाङावसो गिदिर जायोना मा दैमा मोनथाय खेंख्रा खर'आव गैथारा माथो ओइ खेंख्रा नङा जोंनि सेसासो खोमा सेसा नङा ना सेसाया उन्दैल' होदों थाबोबाय आबौनिफ्राय लायखायो दैखौ बारबाय मानखोनांसिगोल' येस बारा गिदिर नङा दैयालाय नंनायालाय हाजो फिसा मानखोसिगोनलाय मा स्कुल UN Academy बा रोंलांबाय सोलोंथाइ ओंखारबाय नायखादो नै जों माइफोरा ओंखारजोब्बाय नैबे बैग्रि बिफां बिथिंबो बिराद डेभेलप जाबायलै न'फोरा बा बेयाव जोबोद गिदिर गिर्जा गंसे दं गय बारि बागानखौ नायखादो गोजौजोंना गाहायजों गोजौजों जागोन दा मोजाङै गाज्रि नायनि ना लामाया मोजां ना गाज्रि दालां दंमोन बेयाव गोलैगोन नामालै थिगानो जोंहा साल्टिनि जायगायाव मोनफैबाय साल्टिजों दान्दिसे रायज्लायनोसै नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा बियो दखाना जोंहा साल्टिनि दखानाव मोनफैनो हाबाय दालाङाव कास्टमारबो दङ दा दसेनि उनाव नुगोन